नायगिरि नोंथांमोन दा बर' माहारियारि फरायसा आफादा थांनाय समावहाय जे जों सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिंआवहाय जों डिक्लेरेसन होदोंमोन दे बर'फोरनि देरसिन सिमां आरो मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमां सेपारेट स्टेट बड'लेण्ड रायजो सोमावसारनायनि जे थांखि बादियै जों दिल्लीयावहाय नैबे 2025 नि डिसेम्बरनि पार्लियामेन्ट सेसनाव जानो गोनां बेवहाय बर' माहारियारि फरायसा आफादा फैगौ 18 थारिख डिसेम्बरावहाय मैखोम भाबै जन्तर मन्तराव बड'लेण्ड आलादा रायजोनि सोमावसारनाय बे हाबाफारिखौ जागायनो थाखाय जों दिनै क'क्राझार रेलवे स्टेशनावहाय दिनै जों जमा जाबाय। दा जोंहा दिनै नर्थ इस्ट एक्सप्रेस बेजोंहाय जोङो दिनै गाखोसिगोन आरो जोङो 18 थारिख डिसेम्बर 18 थारिखआवहाय जों हाबाफारि बादियै जोंनि बे धरनाखौ जों लानाय जागोन आरो बेयाव मैखोम भाबै जोङो टटेल 150 जन जों बाहागो लाहैगोन आरो बेयावहाय जों साखाफारा जाबाय आरो जोङो जोंनि फैबाय थानाय समाव बे बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजोनि थाखाय जों मैखोम भाबै जे जों थांखि लानानै बर' माहारियारि फरायसा आफादा जोनोम मोनदोंमोन 2022 नि 7 फेब्रुआरि जोंनि बे मुंख्लंफोरनि जे गोथै हाखराव समायखिरा लानानै बे हाबाफारि बादियै बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजोनि थाखाय बर' माहारियारि फरायसा आफादा फैबाय थानाय समावबो दाबो जोङो जोंनि थांखिखौ होसोनो थाखाय जों मैखोम भाबै जों आवगायलांगोन। जोंहा दिनै गोबां मन्थ्रिफोरखौ जोङो दिल्लीयावहाय लोगो हमनायनि जि पलिसि जि पारमिसन बेबो गोबाङानो जानानै फैगासिनो। जोंहा थांनाय समावहाय बे जोंनि मानगोनां सेन्ट्रेल बन्सुनि गाहाय नेहाथारि नबज्योति सरगयारि आरो बिथांमोननि टीमा अलरेडि ट्राइबेल मिनिस्टार्स बिथांखौ लोगो हमबाय आरो बिनि गेजेरजों जे 6था जाथि जनगोष्ठीनि आसामाव एसटि बिनाय बे एसटि बिनायखौ बे होबथानांगौ होननानै जि मोनसे ट्राइबेल अफेयार्स मिनिस्टार गभर्नमेन्ट अफ इन्डिया मिस्टार जुवेल अराम बिथांनो मेम'रेन्डाम दैथायहरनाय जाबाय आरो बेजों लोगोसे जोंहा बे फैबाय थानाय जे जोंनि 18 थारिखनि जे धरना बे धरनायावहाय जों बाहागो लागोन। जोंना अल टिवा स्टुडेन्टस इउनियननि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे बिथांमोननि टीम आरो बेजों लोगोसे जोंहा राभा स्टुडेन्टस इउनियननि जे हान्जा बेजों लोगोसे गार' स्टुडेन्टस इउनियन आरो बेजों लोगोसे जोंनि बन्सुनि जों जयैनो जों मैखोम भाबै जिथु एसटिनि जे बिथांमोनहा 6था जाथि जनगोष्ठीया बिदों बिथांमोननि हेंथायै जोङो धरनाखौबो लानाय जागोन आरो बेजों लोगोसे बे जोंनि नैबे ट्राइबेल अफेयार्स मिनिस्टारखौ आरो फिन खेबसे जों जयैनो जों ट्राइबेल स्टुडेन्टसै इउनाइटेडलि जों लोगो हमनायनि जि मोनसे पलिसि दं बे पलिसिखौबो जों लादों आरो बेजों लोगोसे बिथांमोना जे जोंनो बड'लेण्ड बिनायाव सापर्ट होनो थाखाय बिथांमोना गोसो गुदुं जानानै जों मैखोम भाबै दिल्लीयाव धरनायाव बाहागो लानो थाखाय दिनै ओंखारबोदों आरो बेजों लोगोसे जोंबो जे गुबुन गुबुन नन 6 शेड्युल एरियासफोरनि ट्राइबेल्सफोर दं जेरै राभा गार' जेरै टिवा जेरै मिसिं गोबांफोर दङ बिथांमोननि थाखायबो 6 शेड्युल मोननांगौ आरो बिथांमोनाबो दिनै आसामावहाय दिनै जाथि हिसाबै ट्राइबेल हिसाबै दि प्रटेक्ट मोननांगौ नै बेखौ लानानै बिथांमोनजों जों गोबाव सम सावरायनाय जादोंमोन आरो बिथांमोनखौ जोङो मिउचुवेल सापर्ट माने मोनसे डिप्ल'मेटिक जि सोमोन्दो लानानै जों फैबाय थानाय समाव जों जयैनो इउनाइटेडलि दावहा नांनो थाखाय जि जों मोनसे डिप्ल'मेसि पलिसि बानायदों बेखौ जोङो दिनै सानसेनिफ्राय सानसे जों आगान सुरगासिनो। दा बिथांमोनहाबो मैखोम भाबै बड'लेण्डखौ सापर्ट होनो आवगायबोदों आरो बिथांमोनखौ जोंबो बर' माहारि फरायसा आफादा बिथांमोननि जि मोनसे मोन्थाय दं बिथांमोननि जि मोनसे भारतनि संबिधानाव ट्राइबेल हिसाबै थांनानै थानायनि जि मोन्थाय दं बेखौ जों सापर्ट होनो थाखाय जों बिथांमोनजों जों जयै खामानि मावलांनो थाखाय जोङो आवगायलांगासिनो।